जेननाय दिनै अबस्थायाव फैदों इउपिपिएलआ। दिनै इउपिपिएलजों बिथांमोनहा इलेक्सनाव खामानि मावफानानै जेनफानो गोनां जानाया दुलाराय बर' फरायसा आफादनिनो जेननाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेननाय होननाय बे माबायाव अबस्थायाव सिटुवेसनाव भुगिनानै थानो गोनां जायोबा जाथि दानायनि खामानिखौ बिथांमोनहा माब्रै मावनो? आं सानो बेबायदि डिसपुटेड कन्ट्रभार्सियेल जगतआव बिदि मेटाराव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि साहित्य सभाफोर बायदि माने बर'नि आगोमा जातिय संगठना जातियताबादि संगठना खुनु प्रकारै इनभल्भ जानानै खामानि मावनाया बे वाइस नङा। डिब्रुगड़, तिनिसुकिया, धेमाजि, नलबारि, बरपेटा, आमार माने मा होनो सिलचरनि धुबुरि बिलासिपारानि थिखादारफ्रा गासैबो डिपार्टमेन्टनि जोंनि कन्ट्राक्ट थिखा जेब्ला टेन्डार जादोंमोन बेवहाय बिथांमोनहा बे टेन्डाराव पार्टिसिपेट खालामफैनानै बाहेरानि थिखादारफ्रा गासैबो बेफोर खामानिफोरखौ लाफैजोबदों। राजनितियाव बायदिसिना रोखोमनि माखासे आदब खायदा कौशल बाहायनानै टाइम टु टाइम खामानि मावनायनि सिन्था सरसा लानानै लिडारफ्रा डिसिसन लानो गोनां जायो। जों मिथिगौ जे एबार बिपिएफनो रायजो राजाफ्रा भट होगोन आरो थांनाय इउपिपिएल जाय सरखार दङमोन 5 बोसोराव बे सरखारखौ रायजो राजाफ्रा जिहेथु गावसोरनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनहा नाखस खालामखाबाय। बे गासैबो बाथ्राफोरखौ जोङो क्लियारै मिथिगौमोन आरो बेनि थाखायनो जोङो एबार जेरैखि जाया पिपुल्स मेन्डेटखौ जोंनि बिपिएफनि फारसे जेरैखि जाया लाबोनांगौनि थागिदायाव आरो बेजों लोगोसे जोंहा माखासे थांनाय समफ्राव खोमानानै लानाय समस्थिफोर दं, बेफोर समस्थिफोरखौ जोङो रिकभार खालामनानै जोंनि आखायाव लाबोफिननांगौनि थांखिजों जोङो जोंनि माखासे हेभि वेट केन्डिडेटफोरखौ समस्थिफ्राव जोङो बादायनो थाखाय बिथांमोनखौ थिसननाय जादों। बेनि गेजेराव एक्जिस्टिं एमएलएफोरबो दं आरो बे माखासे जोंनि एक्स एमएलएफोरबो दङ। एक्जिस्टिं एमएलए हिसाबै कसुगाव 2 नं समस्थियाव आं सासे आरो जोंनि रौता समस्थियाव एक्जिस्टिं एमएलए जोंहा सरन बर' बिथाङाबो दङमोन। बाखि एक्स एमएलए हिसाबै भैरबकुन्द'आव जोंनि बारग' मन्त्रि बिथां रिहन दैमारिया दारायदों आरो सासेबाव जोंहा एक्स एमएलए दंमोन इमानुवेल मुसाहारि बिथाङा दरंगाजुलि समस्थियाव दारायदोंमोन। जोंनि गासैबो उद्देश्यआ बेनोमोन, पार्टिनि सिद्धान्तआ बेनोमोन जे जोंनि आखायाव गैयै बेफोर समस्थिफोरखौ जेरैखिजाया जोंनि आखायाव लाबोफिननाय आरो बेवहाय जोङो अलमस्ट साक्सेसबो जानो हादों। मोनसेल' समस्थियाव जोङो जेननो गोनां जादों दरंगाजुलियाव। बाखि कसुगाव जे समस्थिया थांनाय 10 बोसोर गुबुननि आखायाव दंमोन, सिगां 2015निफ्राय 20सिमाव अनाबर' सुरक्षा समितिनि आखायाव दंमोन बनमालि राभा होननाय सासे एमसिएलए आरो बिनि उनाव 2020निफ्राय 2025सिमहालागै इउपिपिएलनि उखिल मुसाहारिनि आखायाव दङमोन। 10 बोसोर बे समस्थिया बिपिएफनि आखायाव गैलामोन आरो बेखौ रिकभार खालामनो थाखायनो आङो जिहेथु बाव समस्थिनि सासे एमएलए हिसाबै रायजो राजाफोरनि खाथियाव हाबनानै दं, रायजो राजाफोरजों गोथौ सोमोन्दो लाखिनानै जौगाखांनायनि खामानि बावहाय मावगासिनो दं। रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय उसुबिदा सुबिदा अभाब अभिजग गासैखौबो आङो नायगासिनो दङ। बे हिसाबै पाब्लिकजों खाथि सोमोन्दो थानाय सासे एक्जिस्टिं बे जायगानि एमएलए हिसाबै रायजो राजाफ्रा आंनि पक्षे जथेस्थ' बिसास आरो फोथायनाया दंमोन हिसाबै एबारनि बिसायख'थियाव आंखौ स्टेन्ड खालामहोयोबा कसुगाव समस्थिखौ जों गोरलैयैनो रिकभार खालामनो हागोन, बे जोंहा मोनसे गोथौ फोथायनाया दंमोन जेजों जों बे नैबे बिसायख'थियाव दा बेखौ नुनो मोनदों। जुदि आं बाव स्टेन्ड खालामामोनब्ला गुबुनखौ स्टेन्ड खालामोमोन होनाय जायोमोनब्ला हयथ' बेवहाय माखासे कुइसन थागौमोन जे देरहानाया एथ' इजि नंगौना नङामोन, बे मोनसे कुइसन थागोन। थिग बेबायदिनो दिनै जोङो सरन बर' बिथांनि दारैहाय रौताखौ जोङो निलुत माने दैमारिनि आखाइनिफ्राय जों रिकभार खालामनो हादों, बिपिएफनि आखायाव लाबोबाय। बेनि उनाव रौता माने मा होनो भैरबकुन्द समस्ति रेहन दैमारि जोंनि माने एक्स मिनिस्टार बिथाङा देरहाबोदों, जेरावनाखि बिटिसिनि डिपुटि चिफ बिथां गबिन्द बसुमतारियानो स्वयं दङमोन। दा जोङो नायोबा बेवहाय जों बिजिरनानै नायोबा जोंनि स्ट्रेटेजिया एखेबारे कारेक्ट मोनसे स्ट्रेटेजिमोन। इलेक्सनारिं मोनसे पलिसि स्ट्रेटेजि आरो जोंनि मोनसे डिप्ल'मेसिमोन बियो। आरो बे जोंनि पलिसि स्ट्रेटेजि डिप्ल'मेसियाव जोङो साक्सेस जानो हादों आरो बेनो जोंनि बिपिएफ दलनि दिनै मोनसे देरगाथाव मोनसे बाथ्रा। दिनै जोंनि आखायाव बेफोर समस्थिफ्रा फैबाय, रायजो राजाफ्रा बेवहाय दिनै बिपिएफजों जरिथ' जाफिनबाय आरो रायजोफोरनि खाथियाव जोंनि बिपिएफ दला थांफिननो हाबाय। समस्थिखौ जोंनि दखलाव लाबोनो हानाया जोंनि मोनसे टारगेटमोन आरो बे टारगेटखौ लानानै जोङो जुजिदों। बे जुजिनायाव रायजोफ्रा जोंखौ मदद खालामदों, हेफाजाब खालामदों। बेखायनो बेफोर समस्थिफोरनि जोङो भटार रायजो राजाफोरखौ धन्यबाद होनांगोन। आंनि कसुगाव समस्थियाव एक्जिस्टिं एमएलए हिसाबै इलेक्सन गेलेनायनि जे पलिसि स्ट्रेटेजि जेखौ जों खालामदोंमोन, बेनि गेजेरजों देरहासार जानायनि अइल मोनसे एक्सपिरियेन्स हिसाबै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायगोन। बे कमप्लिटलि इलेक्सनियारिं मोनसे पलिसि एन्ड स्ट्रेटेजि आरो डिप्ल'मेसिमोन बियो। हाइकामान्डआ जोंखौ स्टिं एमएलएब्लाबो जिहेथु केन्डिडेट हिसाबै बे कसुगाव समस्ति, रौता समस्ति, भेरगाव सरि भैरबकुन्द समस्तियाव जिहेथु फाइट खालामनो थाखाय स्टेन्ड खालामहोदों आरो बेवहाय हाइकामान्डहा एक्सट्रा मोनसे पलिसि स्ट्रेटेजि दङ जोंखौ लानानै। बेनि थाखाय समाव बिथांमोनहा हयथ' बे पलिसि स्ट्रेटेजिजों जोंनि हाइकामान्डआ जेखौनोखि डिक्लारेसन होगोन बा जेखौ मावनो बिथाङा फोसावगोन बेवहाय नोंथांमोनहा मिथिगोन। आङो बेवहाय दिनै आंनो बाव गेलेहैफिनगोन बा आंनो केन्डिडेट हिसाबै नेक्स्ट एमएलए इलेक्सनाव स्टेन्ड जागोन, बे खोथाखौ आं दाबि खालामनानै बुंना लानाया बे पार्टिनि डिसिप्लिननि माने बाहेरायाव थांगोन। गथिखे बेखौ बुंनायनि आंहा अथरिटि गैया आरो बेखौ आं बुंनायबो नङा। गथिखे दलनि जे डिसिसन जागोन बे डिसिसनखौ आं वेट खालामनानै थागोन, नेनानै थागोन आरो दलनि डिसिसनखौनो मानिनानैबो लागोन। 100% बेवहाय खुनु भुल गैया। खारन नोंथांमोनहा नाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बेवहाय माखासे मोजांबो दं, माखासे गाज्रिबो दं। खिन्थु नुनायाव गाज्रिखौ जों बांसिन नुदों। एक नम्बर खोथा जाबाय सिक्स सिडुल बिटिसिनि जे माखासे जोंनि पावार एन्ड फांसन आरो बेनि स्टेटासा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गाहायाव थाङाखै नङा, गाहायाव गोग्लैलांदों। एक्जिकिउटिभ काउन्सिल जे जोंहा दङ बिटिसिआवहाय, बे एक्जिकिउटिभ काउन्सिलनि जाय गाहाय खुंगिरि बेखौ जोङो चिफ अफ बड'लेण्ड होननानै बुङोमोन, चिफ अफ बिटिसि। बिथांमोनहा बेखौ सोलायनानै चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै दोनदों। मेम्बार हिसाबै लाबोनायाव बेनि स्टेटासा एसे गाहायाव थांनाय बायदि जों गोरलैयैनो बुजिनानै लानो हायो। आरो मोनसे खोथा जाबाय मा, जोंनि चिफनि जे प्रट'कल स्टेटास माने बेयो स्टेटनि केबिनेट मिनिस्टारनि इकुइभेलेन्ट, चिफ आरो डिपुटि चिफनि प्रट'कल बिथांमोननि स्टेटासा। दा बेवहाय जोङो बिटिआरआव एखेबारे स्पस्त बेखौ नुदों जे बिथांमोननि प्रट'कल बिथांमोननि स्टेटासखौ एखेबारे माने साइलेन्ट मेन्टेन खालामदों। That means बिथांमोनहा जेबो माने माबा गैया, माने स्टेटास गैया, जेबो पजिसन होनाय जायाखै। आरो बे मोनसे सिक्स सिडुलखौ गाहायाव लांनायनि मोनसे मोनफा मोनफा उदाहरन। आरो जोंनि जायफोर इएमफोर दं बिथांमोननि स्टेटासाबो प्रट'कलाबो स्टेट मिनिस्टारनि इकुइभेलेन्ट। बेयो जोंहा थांनाय सिक्स सिडुल बिटिसि एकर्डआव रोखा रोखा दङमोन। चिफ एन्ड डेपुटि चिफ बिथांमोननि प्रट'कल स्टेटासा जागोन केबिनेट मिनिस्टार स्टेटनि, बे माने बेजों समान जागोन। आरो जायफोर इएमफोर जागोन बिथांमोनहा मिनिस्टार अफ स्टेटनि इकुइभेलेन्ट जागोन। आरो जायफोर एमसिएलए जागोन बिथांमोनहा एमएलए नि समान जागोन। दा बे जिनिसा थांनाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों नैबे गभर्नमेन्ट 5 बोसोरनि गेजेराव जों बे जिनिसखौ कमप्लिटलि एखेबारे एबलिश खालामनायखौ जों नुनो मोनदों। बेयो जोंनि थाखाय देरसिन बाथ्रा। डेभेलपमेन्टनि खामानि मावदों मावाखै, बेसेबां साक्सेस जादों जायाखै बे दोनथ'। डेभेलपमेन्टआ दिनै नङा गाबोन जागोन, नों मावाखै सोरबा मावगोन। डेभेलपमेन्टआ मोनसे कन्टिनिउवास प्रसेस। जोंनो डेभेलपमेन्ट नांगौना, जोंनि पावार एन्ड फांसन, जोंनि पजिसन स्टेटासखौ जोंनो नांगौ। जों जे मर्जादाखौ मोनबाय बे मर्जादाखौ खोमानानै जों कोनोदिनबो डेभेलपमेन्टनि खामानिखौ लानानै सेटिसफाइड जानो हाया। डेभेलपमेन्टआ जोंनि थाखाय उननिसो बाथ्रा। जोंनिया जाबाय मा, जोंनि स्ट्रागलनि गेजेरजों जों जेखौ एचिभ खालामदोंमोन, जे एचिभमेन्ट जादोंमोन, बे एचिभमेन्टनि लेभेला गाहायाव खुनु प्रकारै थांनो मोना। आरो थांनाय बिटिआर सुक्तिनि दारैहाय बे जिनिसखौ कमप्लिटलि गाहायाव जोङो माने गोग्लैलांनायखौ जों नुनो मोनदों आरो बेखौ जोङो सहायनो हाया। बेखायनो बे मोनसे माने थांनाय गभर्नमेन्टनि बिथांमोननि पलिटिकेल पलिसि स्ट्रेटेजि आरो डिप्ल'मेसियाव फेल जानायनि ओमफ्राय। बिटिसि बेनि पावार फांसनखौ माने फोजोबस्रांनायनि मोनफा मोनफा माने उदाहरन हिसाबै जों बेखौ बुंनो हायो। बाखि बिथांमोनहा दा नायदो नोङो बिटिसि ओनसोलाव स्टेट गभर्नमेन्टनि डाइरेक्ट हस्तक्षेप, intervention from the state government directly from Dispur, बेखौ जों नुबाय थादों। बिटिसि ओनसोलाव दिनैहाय सिक्स सिडिउल फुल फ्लेजेड मोनसे अथरिटि। बेवहाय सिक्स सिडिउल गभर्नमेन्टनि बादै दस्रा खुनु एजेन्सिफ्रा, दस्रा खुनु गभर्नमेन्ट इनस्टिटिउसनफ्रा डाइरेक्ट फैनानै इन्टारभेनसन खालामनो हाया, खामानि मावनो हाया। नोंथांमोनहा नाय, बेवहाय दानि आसाम गभर्नमेन्टआ सिदा सिदियै बिटिसिनि मोनब्रै जिल्लायावबो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव साफा साफा गार्जेन मिनिस्टार होना दोनजोबदों। गार्जेन मिनिस्टारा जाबाय आसाम गभर्नमेन्टनि मन्त्रि। आसाम गभर्नमेन्टआ जोंनि बिटिसि ओनसोलनि सिक्स सिडिउल ओनसोलनि जिल्ला मोनफ्रोमावबो गार्जेन मिनिस्टार होननानै दोननायनि गेजेरजों गासैबो जोंनि डिपार्टमेन्ट, गासैबो जोंनि पावार एन्ड फांसन, जोंनि मा मावदों मा मावाखै बेखौ थर'लि बिथांमोनहा मनिटरिं खालामबाय थादों। थर'लि बिथांमोनहा माने सुपारभाइस खालामबाय थानानै गावसोरनि गोसो बायदि स्किमफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायखौ बिथांमोनखौ खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बे डाइरेक्टलि इन्टारभेनसन, डाइरेक्टलि हस्तक्षेप खालामनाय जादों आरो बेवहाय पेरालेल गभर्नमेन्ट सालायनाय बायदि बे जिनिसखौ जों नुनो मोनदों। बिटिसिजों लोगोसे एखे लगेनो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बिटिसि ओनसोलाव पेरालेल गभर्नमेन्ट सालायनाय, पेरालेल भाबै बिटिसि ओनसोलाव सालायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बे पावारखौ डिभिजन खालामनायखौ जों नुदों। सिक्स सिडिउल अथरिटिया जेराव दं बेवहाय सिक्स सिडिउलानो अल इन अल। बेवहाय गुबुन माने सोरबा मिनिस्टारा फैनानै बेयाव जों मावनाय जोंनि गासैबो पलिसि, प्रग्राम, स्किमफोरखौ बिथांमोनहा सुपारभाइस खालामनायनि बाथ्रा गैया। जों जुदि इनभाइट खालामा, जों जुदि लुबैया, जुदि जों लुबैयोबा आलादा जिनिस। दा बेफोर गासैबो जिनिसा ए काइन्ड अफ माने मा होनो बेखौ encroachment of the power directly from the state government। बे जिनिसखौ थांनाय बाराव जों नुनो मोनदों आरो बेनो जोंनि थाखाय मोनसे पावार एन्ड फांसनाव बिटिसिनि होखानाय पावार एन्ड फांसनाव बेखौ डिग्रेडेसन खालामनाय, बे पावार एन्ड फांसनखौ खमायना होनाय बायदि जों नुनो मोनदों। बेनिफ्राय नायदो दानिया नोङो 16था डिपार्टमेन्टनि बाथ्रा। 16था डिपार्टमेन्टखौ जोङो बिटिसिया जे बिथांमोनहा नयिंलि आननयिंलि स्टेट गभर्नमेन्टखौ डाइरेक्ट एखेबारे बेवहाय आखाइ होनानै खामानि मावनो थ्र डिसि, डिसिनि थ्रयैहाय स्टेट गभर्नमेन्टआ डाइरेक्ट खामानि मावफैनो हानाय बेनि मोनसे लामाखौ बिथांमोनहा हगारना होदों, खुलिना होदों, बे गेटखौ खुलिना होदों। बेबो मोनसे जोंनि सिक्स शेड्युल अथरिटिखौ उइकेन खालामनाय, दुरबल खालामनायनि ओमफ्राय इन्डिपेन्डेन्टलि उइथ फुल अथरिटि खामानि मावनो हायै बायदि खालामनाय मोनसे बेबस्थामोन बे। दा बेफोर गासैखौबो नायोबा जोङो दिनै नायदो जे रियेलि बे थांनाय 5 बोसोराव सिक्स शेड्युल जोंनि गभर्नमेन्टआ जेबो मावनो हानाय अबस्था फैयाखै, फेल जादों। साख्रि बाख्रिनि बेलायाव स्टेट गभर्नमेन्टआ डाइरेक्टलि आसामाव बिथांमोनहा रिक्रुटमेन्ट खालामनानै एमप्लयमेन्ट होनानै जोंनि बिटिसिआव पस्टिं खालामहरबाय थादों। बिटिसिनि उइदाउट हेभिं एनि माने एनअसि, खुनु एनअसि गैया, without having any consultation with the माने council authority, they have directly appointed their माने employees and posted there in BTC। बे जिनिसा खुनु प्रकारे एक्सेप्टेबल जानो हाया। बे सिक्स शेड्युल ओनसोलाव फोर्थ ग्रेड, थार्ड ग्रेडनि एपइन्टिं एन्ड पस्टिं अथरिटिया बिटिसिल', बिटिसि अथरिटिल'। खिन्थु बेखौ दिनै एनएसएमावनो होन, एनएसएमनिफ्राय डाइरेक्ट बे नार्सफोरनि एपइन्टमेन्ट, मानिबा एपइन्टमेन्ट दिसपुरनिफ्राय डाइरेक्ट खालामबाय थानाया थिग जायाखै। गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव माने बिथांमोनहा डाइरेक्ट दिसपुरनिफ्राय क'क्राझाराव बा बिटिसिआव एपइन्टमेन्ट होबाय थादों। जोंनि गथ'फ्रा बहा साख्रि मावनानै मोनजागोन? जोंनि पस्टआव, जोंनि खालि पस्टआव जोंनि गथ'फोरखौ जुदि जों साख्रि होनायनि स्क'पआनो जुदि गोमालांजोबोब्ला, बेवहाय जुदि बाहेरानिफ्रायसो हाबफैजोबोबा, जोंनि मोजां मोजां गथ'फ्रा, गोरों गोरों गथ'फ्रा जेरावनाखि मावनानै दिनैहाय बिसोरो गावबा गावनि खाबुखौ लानांगौमोन, बेखिनिखौबो दिनैहाय जों खोमानानै लानायखौ नुदों। बे मोनसे जोंनि पावार एन्ड फांसनखौ कम्प्रमाइस खालामनाय जादों। Appointing authority, power and function, third grade, fourth ग्रेडनि बेलायाव जोंहा जे दङ बेखौ जों कम्प्रमाइस खालामनाय जादों, सारेन्डार खालामनाय जादों स्टेट गभर्नमेन्टजों। बे मोनसे जाबाय। ओमफ्राय दानिया नायदो नोङो हाग्रामा महिलारि खुंनायनि आमोलाव थांनाय 15 बोसोराव बिटिसिनि बाहेरानि खुनु थिखादार कन्ट्राक्टरा बिटिसिनि खुनु स्किमनि सायाव टेन्डार गावनायनि बे अधिकार गैयामोन। बेवहाय मोनसे खोथा दंमोन, जाय मानसिया टेन्डार गावगोन बे मानसिया बिटिसिनि थागिबि जानांगोन। बिटिसिनि थागिबियाल'आनो बेयो बिटिसिनि ओंखारनाय गासैबो डिपार्टमेन्टनि खामानिफ्राव टेन्डारखौ गावनो हागोन। खिन्थु थांनाय बाराव जों नुबाय मा, दिनैहाय डिब्रुगड़, तिनिसुकिया, धेमाजि, नलबारि, बरपेटा, आमार माने मा होनो सिलचरनि धुब्रि बिलासिपारानि थिखादारफ्रा गासैबो डिपार्टमेन्टनि जोंनि कन्ट्राक्ट थिखा जेब्ला टेन्डार जादोंमोन, बेवहाय बिथांमोनहा बे टेन्डाराव पार्टिसिपेट खालामफैनानै बाहेरानि थिखादारफ्रा गासैबो बेफोर खामानिफोरखौ लाफैजोबदों। जाहोनाव जोंनि लकेल जायफोर डमेस्टिक जोंनि जायफोर माने खामानि मावनानै जाग्रा कन्ट्राक्ट थिखादारफोर, बिथांमोनहा खामानि गैयै जादों। आरो बिटिसिनि थाखाया बाहेरायाव डाइरेक्ट थांजोबनायाव बिटिसि ओनसोलाव बेफार बानिज्य गासैबो मार्केटआ थाखा फैसा गैयै जानायाव गासैबो जोंनि इक'नमिक एक्टिभिटिसानो एकदम जुरुला जाजोबदों। गिदिर गिदिर बेफार बानिज्य बिजनेस कमिउनिटिनि मानसिफ्रा बिथांमोनहा थांनाय 5 बोसोराव माने डेभेलप जानो हायाखै, बेसा किना जायाखै, बेफार बानिज्यआ मोजां सोलियाखै, बिथांमोननि इक'नमिक कन्डिसना एकदम माने ब्रेकडाउन जालांदों। मानो होनोबा बिटिसिनि थाखाया बिटिसिनि आखायाव थायाखिसै। बिटिसिनि मानसिया कन्ट्राक्ट थिखाखौ मावनो मोननाय मोनबा, बे मानसिनि आखायाव थाखा थानाय मोनबा बिटिसिनि हाथाय बाजार सहर बन्दरावनो बिथांमोनहा बाजार खालामगौमोन। खिन्थु दिनै नलबारि, बरपेटा, डिब्रुगड़, तिनिसुकिया, सिलचरनि बबेबा धुब्रि बिलासिपारानि मानसिफ्रासो बिटिसिनि पिडब्लिउडिनि खामानि, बिटिसिनि इरिगेसननि खामानि, हेल्थ डिपार्टमेन्टनि गासिबो ओंखारनाय टेन्डारफोरखौ बिथांमोनहा मावजोबोबा खामानि मावखांनानै जे बिल मोनगोन, बे बिलखौ दिनैहाय गावबागाव हम डिस्ट्रिक्टआव थांनानै गावनि हम टाउनाव बिथांमोनहा गावनि हम सिटियाव बिथांमोनहा मार्केट खालामहैगोन आरो बिटिसिनि थाखाया बेवहाय इउटिलाइज जागोन। बे जादों ए काइन्ड अफ इक'नमिक एक्सप्लयटेसन। बेबायदि मोनसे प्रसेस जे जादोंमोन, जों बेखौ बुंनो हायो। बिटिसिनि थाखाखौ लांनानै बिटिसिनि थाखाया दिनै जुदि बिटिसिनि रायजोफोरनि आखायाव थायाबा बिटिसिया इक'नमिकेलि बोरैहाय डेभेलप जानो हागौ? बिटिसिनि थाखा बिटिसिआव थानांगोन। दा बेफोर गासैखौबो नायोब्ला नोङो माने रियेलि थांनाय 5 बोसोराव बे बिटिसिनि गासैबो माबाफ्रा डेभेलपमेन्टनि प्रसेस, बेनि power and function, position, status, क्रेडिबिलिटिया damage जायाखै नङा, जादों। आं प्रथम खोथा नैबेखौ बुंगोन, आं आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों, politics is a very much controversial, politics is a very much disputed माने मेटार। आरो बे कन्ट्रभार्सियेल आरो डिसपुटेड मेटाराव जायफोर हाबफागोन बेबो डिसपुटेड जागोन, जायफोर थाफाना खामानि मावगोन बेबो इटसेल्फ डिसपुटेड जागोन। आरो बेबायदियाव आं सानो बेबायदि डिसपुटेड कन्ट्रभार्सियेल जगदाव बिदि मेटाराव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि साहित्य सभाफोर बायदि माने बर'नि आगोमा जातिय संगठना, जातियताबादि संगठना खुनु प्रकारै इनभल्भ जानानै खामानि मावनाया बे वाइस नङा। दुलाराय बर' फरायसा आफादानो होन, साहित्य सभायानो होन, जोंनि गुबुन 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 पार्टिफ्राव संगठनफ्राव माने खामानि मावनाय मोनफ्रोमबो माने माबाजों आफादफोरजों सोमोन्दो थानाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लाफानानैसो जों जाथि दानायनि खामानिखौ मावनांगोन। इउपिपिएल आवल' थानाय बर'फोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जाथि दानो हानाय नङा। बिपिएफनि थानाय बिपिएफजों थाफानाय बर' मानसिफोरखौबो लाफानानैसो बर' जाथि दानायनि बा बर'फोरनि थांखिखौ जाफुंनायनि थाखाय बिथांमोनहा मोनसे खामानि मावनो हागोन। बिपिएफआव थानाय बर'खौबो नांगौ, इउपिपिएल आव थानाय बर'खौबो नांगौब्ला होमब्ला बेजोंसो जुदि जाथि दानो हानायनि खामानिखौ फिउचाराव मावनो हालांगोनब्ला होमबा नोङो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों थाफानानै खामानि मावोब्ला नोङो बै जाय पार्टिजों नों गैया बेजों थानाय बर'फोरखौ आंनो नाङा, आंनि जाथि दानायाव बिसोरनि दरखार गैया होननाय बायदि बे अट'मेटिकेलि माने बुजिनानै लानो गोनां मोनसे बाथ्रा जागोन। दा बेखायनो बर'फोरखौ गावस्रा गावस्रिनिफ्राय खौसे खालामनांगौनि दायथ' लानांगौ संगठनफ्रा बे एबसुल' नङा, एबसु बायदि गुबुन संगठनफोर दङब्लाबो बिथांमोनहा बेबायदि खुनु बबेबा मोनसे राजनिति दोलोजों गले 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 थाफानानै खामानि मावनाया बियो थारैनो बर' जाथिनि जाथि दानायनि जे मिसन भिजन आरो माने बड'स अफ the world unite होननाय जे मोनसे बड'फानि जे मुल मोन्थोर, बे मुल मोन्थोराव माने गाज्रि रोखोमै मोनसे आघात खालामनाय जागोन आरो बेनि हेंथायै थांनाय जागोन। बेखायनो आं बिथांमोनखौ खावलायगोन जे पलिटिक्सआव देरहानायबो थागोन, जेननायबो थागोन। जेननाय दिनै अबस्थायाव फैदों इउपिपिएलआ, दिनै इउपिपिएलजों बिथांमोनहा इलेकसनाव खामानि मावफानानै जेनफानो गोनां जानाया दुलाराय बर' फरायसा आफादनिनो जेननाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेननाय होननाय बे माबायाव अबस्थायाव सिटुवेसनाव भुगिनानै थानो गोनां जायोबा। जाथि दानायनि खामानिखौ बिथांमोनहा माबोरै मावनो हागोन? आरो बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा बयबो मोनफ्रोमबो थाखोनि मोनफ्रोमबो आफादफ्राव दल संगठनफ्राव थानाय रायजो राजाफ्रा गोरलैयै नाजावनानै लानाया माने एथ' सहस जानाय नङा। बेखायनो आं सानो बिथांमोनहा राजनितिनिफ्राय गोजानाव थानानै राजनितिखौ राजनितिक नेताफोरनो हगारना होनानै बिथांमोननि गेजेराव बिथांमोनहा बोरै मावलाङो पलिटिकेल मेनफोरनो हगारनानै होनानै गावसोर बेनिफ्राय गोजानाव थानानै खामानि मावनांगौ, जाथिनि खामानि मावनांगौ आरो जाथिखौ खौसे खालामनायनिसो खामानि मावनांगौ। बबेजोंबा थाफानानै पार्सियेलि खामानि मावनाया थिग नङा। दा बिथांमोनहा आन्दलननि जे बाथ्रा बुंदों, आं सानो आन्दलननि बाथ्राखौ एथ' हाखु दाखुयै बिथांमोनहा नैबे समाव खालामोबा रायजोफोरनि खिन्थु सापर्ट मोननाय नङा। खमसे खम दा मोनसे नैबे गोदान गभर्नमेन्ट फैसिगोन, गोदान गभर्नमेन्टखौ बिटिसिनि गोदान गभर्नमेन्टखौ गावसोरनि बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि, बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि बबेखौ खालामजायो बबेखौ खालामजाया बेखौ मावनो थाखाय मोनसे टाइम पेरियडखौ दानि गभर्नमेन्टनो बिथांमोनहा होनांगौ। नुबाय जे दानि गभर्नमेन्टआ बिटिआर एकर्डनि मावथावथाव दफाफोरखौ गोरलैयै मावनो हानाय दफाफोरखौबो मावनानै होनो बिथांमोनहा गोसो गैया बा मावाखिसै। बेबायदि जुदि लाङो दिङो बा गारनानै दोननाय अबस्था नुयोबा बावहाय गभर्नमेन्टनि दायथ'खौ गभर्नमेन्टखौ बुजिहोनो थाखाय बेबायदि सोमावसारनाय हाबाफारि लाहैनाय मानाया बेयो बै समावहाय सिन्था खालामहैयोबा मोजां। नैबे समाव दानो बिथांमोनहा सोमावसारनायनि बाथ्राखौ जुदि बुङोबा बे गोरोन्थि जागोन आरो बे पलिसि स्ट्रेटेजियाव माने मोनसे बिथांमोननि रं जायोब्ला, गोरोन्थि जायोब्ला आरो रायजो राजाफ्रा बेवहाय सापर्ट होनाय नङा। आरो without people support, without the involvement of the public in the movement launched by the All Bodo Students Union, it will not be a successful movement. गतिके बेबायदि फैलारनि मुभमेन्टखौ बिथांमोनहा जाहाथे खालामा, बेनि थाखाय पुनर्बिसार जाहाथे खालामो, गोदानै मोनसे बिथांमोनहा रिथिंकिं खालामो, आं बिथांमोनखौ खावलायगोन।